ना हाइकोर्ट हाय तामो जास्टिस मानानि कुनु कक सासा जाका आं आंनि बुसायना बुथारमाबाबो आं जास्टिस नङायो तै तै कुनु बाहाय जास्टिस किसा बो जास्टिस खायनानि बो जास्टिस माना मुसुं जास्टिस फासि नामा जे बुथारनाय रनो फासि रनो नांनाय ओके आंनि बुचा मारो दामसरा फायर सार्भिस I will try my level best. बो थाना 21 तारिख को दामसरा फायर सर्विस चाकरी हमारी ड्यूटी पाई नगद फाइपुरु तो ड्रेस चुंजाक नगद फाइपुरु नागरिक सुरक्षा मंच बा मिजु कन्वेंशन नि आंदोलनकारी राव बनो पानी सागर सही है ताउदी के बुथार का जो तनर वीडियो फोकस न पैकना वीडियो फोकस तंजाक बहुत हेमानी लगे लगे 3 दिन पड़े वो आं पीके मैडम आना सहयोगिता खाइखा आं नेपाल टिला थाना केस खाइखा एरपर आं उचित पानी सागर ताई कैसा आं व्यक्तिगत केस खाइखा पुनः हाइबु रमजाग अब नुफुरु ताई वैसा डिसेम्बर 13 तारिख विश्वजित देबबर्मानि नग चीफ मिनिस्टर थांफुरु आं उचित बनो मेमोरेंडम रेखा जे दायदी विश्वजित देबबर्मानो बुथारनार न सही नौजाक दंबनो आमबो रमजाग या दायदी रमजाग अंथंखने आं मेमोरेंडम रेखा चीफ मिनिस्टर नो चीफ मिनिस्टर आफर बताम सब चीफ मिनिस्टर बो बिनि लगे तंनाय न ओ मातां मेमोरेंडम नादे नै साका ताई जनतम पुस्ता बसले बिया मेमोरेंडम टू फैखा हाइबो नाइसिंखा आं हाइबोनो कुनो रमजाग या एरपरेও आं उचित तामन बागो रमजाग या ताई वैसा चीफ मिनिस्टर नो मेमोरेंडम देनानै इनै फैखा आफ्रोके हट छाटार दें थांमोनि कारण आके बो बरो थांखा आबन बागो मालाय नांगिया ताई पर दिन रब्बारनि पर सोमबार आं फैफिका उचित फायै बबे मालाया फाइफो रिसिप्शन आं सेक्रेटारि अफिस थाङै रिसिप्शन जमा रेखा मेमोरेंडम आबनि सालना आं डिजिनोबो मेमोरेंडम रेनानै नै खुद थांखा डिजि आं बे मालाय लिया बकुरुइ हिंसादेबो आफ्रो आरोबो रिसिप्शन जमा रेखा हाइफोन रमजाग हाइ खाइबो रमजाग हाइ खाइबो रमजाग आं बगै दिनैखे मैयाखे थांनाय 22 तारिख 21 तारिख फैका 22 तारिख केस फाइल दिनैखे फार्स्ट दिनै आइन विश्वजित देबबर्मान जस्टिस केस हियरिंग दिनै फार्स्ट दिनै सरकार उकिल साजाखा सरकार पक्ष साजाखा जे तामो दायदी विश्वजित देबबर्मानि तामन बागै बाय पोजिशन के थाई दंखा एरा संलिया ताबु बाय के मातां खाइखा अबनो बिसका माननैनि बिसिङाव जमा रेजागनानै हिनि साजाखा आखि बो केसो आं जेटा जस्टिस नाय माबो पीके मैडम এবং बिनि लगेराव शुरू থেকে ताबु पर्यन्त आं बाय पाटंगो आं ताइबु कइनाय नागो ताइबु मथारकनो कइनाय नागो पीके मैडम जेबाबे नांखु दे ओ जस्टिस विश्वजित देबबर्मानि जस्टिस या ओ जस्टिस तिनि बकं बारानि जस्टिस तिनि बरक दफानि जस्टिस नि बागै जे कोनो दफाबो मथाबो आंनो जुबानन बागै काबो जतन खुलुमखा Kaisa sungma मानो सहयोगिता खाइखा बिनि मथारावबो सहयोगिता खाइखा ताइ मथारावबो सहयोगिता खाइदि तामन बागै बहुत थाकमाय आं मातमान बागै जस्टिस नांमान कारण हाय बो काइसा ड्रेस चंगजाक ड्रेस न चों आइन न किरिमानि बागै काइसा बो तांग्रा गया आइन चंगजाक थायै बनो बुथार जाका सुइदि तौदे माता नेशनल हाईवे वो जदि बनि कोनो आइन मान जाउंखे बिसकांग चिनि बकं बारानि अंधकार लामा दंगो आरो बगै जेथिं माथि जनो बुथार बुखनो आइन कुरुनाय आबन बागै आइनि ताखुर बुखुक्र मारक फारक बग्रा जाग्रा चराय खनाय जत्त त्रिपुरादि बकं बारारकनो आं गयो नरक जेखेबनो फायै आनो चुबालायदि बकेसनि जस्टिस चंमायना आं आशा खायो बिनि बनो जेबाबे बुथार जाक्का आइनो बाइखे दं बिनि फासि आं तो फासि न सानो फासि रिजाक एके बरफ परबर्ती समय बदेखे पदक्षेप मावनाय आं फासि न आं दाबि खाइदों फासि बनो जेखेबो माथां रम भिडिअ फोकास प्रकाशन नजाक दङ बरन सिनिजाक दङ आबो बरन दायदी रम फासि अर्डार रिजाक ना आं माथां